Kono jaga pan doctor tlangi ko. Doctor pulang dia nak kita. Kita bijin ko out tu ni kemana ko sampai ko. Mandai block level isin sik lagrok. Sungguh jaga sung patini ko kaisa sini patini paro kaisa sung gurman ka sungguh jaga kaisa pakai ini 3 mas ধরে বিনি ও জায়গাও কেঞ্চারং খাই আমতি হাই খাঙাও जोंहा बरं खोनाखा सुगां खोनाखा ओंखाय जों खाखामखा जोंहा बरं न जों खिनि किब्रासा द फारङो जों तो सानानै मो जों मै जों हायबो याकसु गिया खासु गिया हायबो न जों मेजे पारितो जों खालि जों फायनानै नाखा बरं यागासु खिनि किब्रासाना जों सुगाना मो जों माबा अबन बागै जों मेजे मुजे मान खाखिसे मिजा मान माने जे अब कायथना हामरि जोंनो जे माने जोंनो बोखाव जे कक सारै जों जत आरो फाइभ मान जाबाय अबन बागै जों ताखौ जों दारा रंजित बिनि लागि सं बलायखे हामिया बबा हायनो तांनि जाजांनाय बिनि बबोसे नायनो बबा हायजा रक माने ओंगै दंखा बनो जों खुन नायखे खायरु मानिसो आबनि बिसिङाव जताय जों ताय दिनै नखा बिनि लागि सं बबा हायनो हामिया तायसि बिनि अ जागाव जों दिनै हायमान फाकिया ब हाय परिबार बिनि नक त बलायखे अवस्था हामिया अ जागाराव जों दिनै हाय नखाखौ अबा हायला सम काटक जों नखा बिनि अ जागाव जों बनो अन्तदै नानि दरगार अनुपुना नानि दरगार दं जों एक बिटेल बेसु जों बनो खातंगा हायबो अ जागाव जों दिनै नखाखा ब एकख ताबो बे नहनै मान बुङो अबा हायरांना जों लागिना थिनि राज्य सरकारना जों अ जागा जे तंनाय बर्तमान दंना जों अ जाब्बो दंना जों अन्तदै खेरनै इनथ जों अबनो आपिल खायो सरकारना अबनो जों दिनै खायसा मा सागलायो जों अ जागा एकाउन्ट दिनै नखा अ जागावबो अ एकाउन्टनो जों जे पारिसा जे सुकसाक सिंहतिबा हासिन बरक बनो सिनि बासै रंगतिनो जे सुकसाक अ नाम्बाराव जों फटोबुइ अर एकाउन्ट नाम्बार नाय जों अ जागाव जे सुकसाक खकसा खनै खकताम खब जे माने बखाजे तंसाक जों अ जागाव बनो सुबावै जों बनो बुमतिखे गाहामखौ तुबुइ जों अ किफ्रि दिबाय माने जोंहाबो जतन सुजिलायनाय जों जतन खायलायनाय खावारै जों याफालाय हामबाय